Boda. Good morning everyone. Dayo mane जोङो चित्रलेखा पार्क होनना बुङो बेखौनो कल पार्कबो होनना बुङो पुराना कल पार्कमोन आरोना आगोलाव कल पार्क होननानै मिथियोमोन नैबेलाय चित्रलेखा पार्क जों दा बेवहाय सिङाव हाबनोसै ओमफ्राय बेहाय माखासे शट दंबावो आरोना बे शटखौ जों दा लानोसै मैया माखासे लाखांबाय बमब्रागुरि ब्रिजआव गुड मर्निं जों दा थांनोसै सिङाव बेनिफ्राय बेहाय जोङो मोननैसो शट लागोन आरोना लोगोफोर दा मर्निं टाइम बारा टाइम जायाखै नै जोङो 9टासोआव फैबाय आरोना 9टासोआव खुलिजेननोसो दासो साफा खालामगासिनो दङ दा मानसिफोर फैगोन बेहाय सेंग्रा सिख्ला लाइन मारिनो फैयो सोरबा फट' लानो फैयो सोरबा रिल्स बानायनो फैयो दा जों बेहाय फट'शुट खालामनायनि एक्टिं दङ बेखौ खालामगोन जोङो नै बिथिं केमेरामेनफोरा माने केमेराखौ सेटआप खालामगासिनो दङ एक्टरा हाफ पेन्ट गानना फैदों नैथिं आब' मिथिया बाटारफ्लाइ जाबाय नै बिरगोन बे दा दसे उनाव बिबार बायदि नुदों बिबार माला कल पार्कखौनो मिथियानो बियो सनितपुरनि मानसियानो आगोलाव बे पार्कखौ कल पार्क होननानै बुङोमोन बेखौ दायो आपडेट खालामनानै चित्रलेखा लिरबाय माने चित्रलेखानि काहानि दं बेहाय चित्रलेखानि नों फरायनो मोनदों ना मोनाखै समाज बिगियानाव समाज बिगियान नै दायो माराम बादामालि खाफबलायनाय मोखांखौ एसे गोजों खालामनो आरो मिस दुर्गाश्रीया जोंहा मिस इन्डिया जाखांनाय मिस दुर्गाश्रीया एवार्ड मोनबावलायनायसो मेकआप आर्टिस्टआव माथो गुवाहाटि दिल्ली मुम्बाइ गासिबावबो आखाइ खबनायनि फेमास बियो थाङो बिनास ओइलाय ओमफ्राय आङो मेकआप मेन बायदि ओंखारबा मारै जागोन फट'ग्राफारसो नायगोन बेखौ माने दादायाव बांद्राय गैयालै आं गैयाना दङ नङा बांद्राय माबा गैया आरो सिन गैया इयाव लग लादों आं नैबे लकेसनाव जों दा शुट लागोन आरो लाइट साइट रेडि खालामनांगौ एसे टाइम लायो नालाय लाइट सेटिं खालामनायाव लाइटफोर रेडि खालामगासिनो दायो जेनेरेटर टेनेटर लाबोजोबखादों हन्डा नैबेहाय हन्डा जेनेरेटर स्क्रिप्टखौ टाइपिं खालामनानै लाबोदों आसोला मिस एन्ड मिस्टार अबिनाश बरगयारि One, ready? Ready? 1, 2, 3. Jinina Durga cameraman. बरिया जोंना दायो शटआ 90% थांबाय दायो 10%सो दंबावो आरोना दायो जोङो कल पार्क चित्रलेखायाव शुट लागासिनो दङ नैथिं जा फुरा रेडि केमेरामेना बिथिं साना केमेरा सेटिं मिलायगासिनो दङ लाइटबो होदों नैबे माने एसे मोजां मोनलायनायनि रमान्स एसे एक्टिं खालामगासिनो दं आरो आदा देबजितजों आब' मिथिजों बिराद समायदों ब्लेक रेड सानैजों मटु पातलु नङा दे मटुसो बैथिंबो सोरबा लाइन मारिगासिनो दं मालाय पार्कआव बिदिनो सोरबा लाइन मारिनो फैयो सोरबा बेरायनो फैयो दे जाबाय रेडि रायलायदो मा रायलायो जों दा नेक्स्ट लकेसन सोलायलायबाय दायो गणेश घाटआव जोङो माने शट लानो होनना फैलायबाय आरोना बेहाय मोननैसो शट लागोन नैथिं फुरा रेडि शुटिंनि थाखाय बादाम जानाय शट लागोन आरोना दायो साना जानाय ओमफ्राय
जों केमेरा सेटआप खालामगासिनो दङ जोंहा साना बिराद मानसिफोर फैदों माने स्कुलनिफ्रायबो बेहाय पिकनिक जानो फैदों नै ब्रह्मपुत्र दै खाथियावनो जों पुरा मानसिफ्रा माने बेहाय फट' शुट खालामफैयो आरोना 1 2 3 action ada lagi dia udah Awinas isi kan ada public relation kala नायगासिनो दं ada ini sedang ada Debajit ada खुगायानो मावबाय थाखायो बेना सरिथसो मानसियानो हरला एसे गावल' बादामखौसो जागोन आं हाथाया बादामालि खाजोबबाय सुट लागासिनो दङ जों ब्रह्मपुत्र दालां ब्रह्मपुत्र दै गणेश घाटआव नोंसोरनो स्कुलनि गथ'फोर पिकनिक जानो फैनायफ्राबो नायगासिनो दायो सान नोंखुनजोआ हनै खाथियाव नोंखुनजोआ सानना बिखुनजोआ खाथियाव बिसोरलाय माथो मोनबाय थादोंब्रा ओइ फले जा ओ आंटी অলপ সাইড হবে तो दिनै माने जोंना शुटिंआ कमप्लिटलि जाबाय बेनिफ्राय जोंहा एडिटिं बाखि दङ एडिटिं खालामखांनायनि उनाव जोङो रिलिज होसिगोन आरोना आब' थांबाय थादों नोंसोरो दिनै शुटिं खालामनानै माबायदि मोनखो गोसोखौ ओंखाम जायाबाबो जाखायो नोंहा एसे हांनांगौसो मटिभि जाबायना डेबजिट आदानिया ओंखारसिगोन माबायदि मोनखो गोसोखौ दिनै माने शुटिं जोबनानै मोजां मोनबाय ना ओरैनो माब्ला होगोन रिलिजखौ सानबायासो मिथिगोन ना